बेवहाय जोङो हाग्रानि मैदेरजों सौदुरफैदों। हाग्रामा महिलारि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै जोङो नैबे आइ दैमानि ब्रिज गोदानखौ नायनो फैदों। माबायदि जाखो मिथिनो मोननाय बायदिब्ला नैबे मासनि गेजेरावनो ओपनिं जागोन बे ब्रिजआ। दायो फिनिशिं होगासिनो दङ। बेनो जाबाय ब्रिज गोदान रायजो राजा नोंथांमोन। बे जायगायानो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय ओरै साहा आइ दैमा, बेखौ आइ फुवालिबो होननानै बुङो। दा बेयाव बानायदों जाहैबाय ब्रिज गोदान। दासिमबो ओपनिं जायाखै, गोबां खामानि बाखि दंबावो। नै नायनो हागोन। ओमफ्राय बै गामियानो जाहैबाय आइलेण्ड, जोंनि आइलेण्ड। बेखौनो बुङो जाहैबाय आयु गिलु बालु आइलेण्ड। ओइ एरियानिफ्राय लानानै डाइरेक्ट साहासिम बियो आइलेण्ड जाहैबाय। माथो खोनानो मोन्दों बे ब्रिजखौ नैबे मासनि जोबनायावनो ओपनिं खालामगोन। दायो कालार होगासिनो दङ, फिनिशिं होगासिनो दङ। बेसे गोलाव जाखो? 1 किल'मिटारसो जागोनदां ने गोलावा। गैयाब्लाबो बेखौ ब्रिजखौ बारनो थाखाय 2 मिनिट लागोन, 2 मिनिट। मानसिफ्रा गसंनानै बुंफैगोन भुटान रायजोनिफ्राय दै फैयोब्ला बे गामिया लोमलाजोबखागोन होननानै। ओरै थाबाय जयपुर, अक्सिगुरि, अगुरि, बरफिटार, फाथाबारि, हांमा बाजार। ओरै हांमा बाजारा लास्ट जोबथाहैबाय। बिनिफ्राय ओरै साहा 6 नाम्बारसिम गामि दंबावो। गेजेराव बिराद गोबां गामि दङ बे आइलेण्ड गेजेराव। दा बे ब्रिजआ खुलिब्लासो आइलेण्डनि मानसिफ्रा दैज्लां समावबो सुबिदा जासिगोन। बेनिखायनो आं नैबे भिडिअनि टाइटेलखौबो होनाय जादों आयु गिलु बालु आइलेण्ड। मानसिफ्रा जोंनि गामिखौ फैनानै गिफैयो, आयु गिलु बालु होननानै बुंफैयो। बेनिखायनो सिगाङाव मानि माइकआबो गोलैबावोसो। बेनिखायनो आङो बुंबाय आयु गिलु बालु आइलेण्ड। बेखौ बे एरियानि नामानो ओरैनिफ्राय लानानै साफा बे एरियाखौनो नाम दोनबाय आं मोनसे। सिगाङावहाय आइलेण्डआथ' आइलेण्ड उनाव थाखाबाय, सिगाङाव नाम दोनबावबाय आङो आयु गिलु बालु, बिनि उनावसो आइलेण्ड। मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन। दा जोङो थांनायसै थुक्राझारावहाय। बारा गोलावबो बानायनाय जानाय नङा। दा नोंथांमोना बे दालांखौ ओपनिं खालामब्ला आरो नुबावगोन खनसेबाव। दाथ' बिराद गोबां खामानि बाखि दंबावो। ओमफ्राय कालार होलांगासिनो दं नै नोंथांमोना नुनो हाखादों। ओमफ्राय दैयावहाय आं एसे देखायनि। जाबाय दैया दा रानबाय। दैज्लाङावसो बिनि दैया बुगाबोयो भुटान रायजोनिफ्राय साला। दाखालि जोङो जेब्लानाखि क'क्राझाराव थाङो अब्ला जोङो मोनाबोदों नालाय। मोनाबोनायाव मा जाफैदों जोङो, बे दालां जोबथानायनि एसे दखान दङ, दखान बारनानै मोनसे दहला दङ। बेवहाय जोङो हाग्रानि मैदेरजों सौदुरफैदों। बे नुहुरनाय गामिनि रायजोफोरखौहाय बेवहाय 9थासो मैदेर थाफैदों बै हाग्रायावहाय। दा बे मैदेरा ओरैबायदि उफुद्रुद खालामबाय थायो बेवनि रायजोफोरखौहाय। होनानैबो होफैया फरेस्टफ्राबो। हाग्रायाव होब्ला जायो, फिसा गोनांबो दङनो, ओमफ्राय मैदेर गुफुरबो दङनो एसे दिखुरारानो। बे जायगायावहाय रायजोफ्रा खोन्थादो आरो। ओमफ्राय गय बायदिसिना थालिर बायदिसिनाफ्राथ' बागानफ्रा जाजोब्बाय, गैलियानो। दा एसे जोंनि हाग्रा बिफाननि मानसिफ्रा होनानै होफैनानै जायो। बेस्राफोर हर थौबायथाय उन्दुनो मोना। जोंबो दाखालि मोगा मोगि सौदुरफैबाय, बाइकआबो लाइट गैया। आयौ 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 मारै सोलिनानै दङथाय। मेगन मोदैल' जाखायोना नैबे गामिनि रायजोफ्रा, बबे नुहुरनाय गामिनिया। मैदेरजों सामफ्रामबो उफुद्रुदल'खा। माने आं मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मासनि फैगौ 28 थारिखआवहाय ओपनिं खालामगोन होननानै बुंदों आरो बेवनि खाथि खालानि मानसिफ्रा। नैबे दालांनि बर्डनानो जाहैबाय गायसननायाव जायनाखि बर्ड खालामदों, नै बेनो बर्डना। हाग्रामा महिलारि, चन्दन ब्रह्म, ओमफ्राय खाम्फा बरगयारि। लास्टआव नोंथांमोना बेखौ दिन्थि।